आंनि भिडिअखौ नायनो बाग्रा आरो नायनो मोजां मोनग्रा अनेकानो थाखायो नङा होनबा इफोरखौ बुंबाय थानो थांला आङो जायखिजाया सोरबाफोर नायनो गोसो गैयाब्ला भिडिअनिफ्राय ओंखारलांनो हागोन आरो नै दिनै आङो फिन खनसे नोंथांमोननि सेराव नै नुजाफैलायबाय दान्दिसे सम आंनि लकेसनाव जितुनाखि आङो गोजान जायगानिथ' दिन्थिनो हाया थेवब्लाबो नै बिनि खाथि खालानिखौनो एसे दिन्थिदिनि आङो मा दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबाय था आं नुनो मोनगोन आरोना दसे उनाव हाय लोगोफोर गुड इभिनिं गासैनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंनि कन्डिशनाथ' बेनो बे दिनैसिमबो जायखिजाया आंनि बागै जेबो बुंथ'ला नोंथांमोना जायखिजाया दिनैनि बे सुंद' भिडिअखौ जोबजासे नायनानै फोजोबना होगोन आं बेखौ एसे आसा खालामनाय थाबाय नोंथांमोननिसिम गिबियावनो गासैखौबो आंनि इउटुब चेनेलावहाय बरायना लाग्रोनाय थाबाय आरोना नोंथांमोनखौ गोसो गोथारै बेजों लोगोसेनो किसुमाना जायखिजाया आंनि भिडिअखौ सोरबाफोर दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों गोदानै जुदि फैदोंब्ला नोंथांमोना प्लिज आंनि चेनेलखौहाय एसे सापर्ट खालामदो साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो जाहाथे आंबो एसे नोंथांमोननि अननायजों दावगानो हायो आरोना आङो दायो जायखिजाया दिनैनि भिडिअ लाबोनायनि कारनानो जाहैबाय दान्दिसे सम आरोना बांद्राय गोलाव नङा आरो गोजान गोजानावबो आं थांनो मोनाखै नालाय बेनिखायनो नैबे खाथियावनो जितुनाखि आङो जितुनाखि जोंनि मैगं थिलि बाहाय मायबा माबि गायदो आरोना इखौ दिन्थिनि नोंथां मा गायदों आरो मा गायाखै मा मैगं दं आरो मा गैया नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नायना लादो आरोना आं दायो बुंबाय थादोला नोंथांमोननो भिडिअखौ डाइरेक्ट आङो दिन्थिलांबाय थादिनि दायो नोंथांमोना नायलांदोल' आरोना होमबानो मिथिगोन आरोना जितुनाखि मैगं थिलि बै नुहुरदों नोंथांमोना एसेबाबो नुहुरदों जानांगौ नै जुम खालामना दिन्थिदों आं मबाइलानो जानो नागिरा बेयावनो दं आरोना बे दाउसिदनि सिङाव बेखौनो आं दायो दिन्थिगोन नोंथांमोनाथ' नायलांबाय थादो आंजों लोगोसे नोंथांमोना नै लोगोफोर दायो आङो फाइनालि सौफैबाय जोंनि फिसा मैगं थिलि आरोना जितुनाखि जोङो तामिलनाडु एरियायावनो थानानै आं हारसिं नङा हिसाबै जोङो होनना बुंबाय आङो नैबे जाहैबाय फाथो गोदैना फाथो गोखा होनो नैबे आरोना नुनो हादों नोंथांमोना खाथियावनो नै मैथा बांगालबो दङ सोरबा मैथा बांगाल होनाबो जानो हागौ जोङो मैथा बांगाल होनो आरोना नै बेफोरबायदि मैथा बांगाल ओमफ्राय नै बेजों लोगोसे खाथियावनो मैथा बांगाल फांसे दंबावो ओमफ्राय आरो खाथियाव मा दङ नुनो हागोन नोंथांमोना एसेबाबो नुगासिनो दं जानांगौ गोजौआव नैबे गोजौनिया जाहैबाय फानलु बोरदोन बे फानलु बोरदोनखौबो खायफाया फानलु बोरदोन बुङा दै नोंथांमोना मा बुङो कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायनो हागोन आरोना जोङो बुङो फानलु बोरदोन सोरबा अनेक बुङो जानांगौ बोरदोनफोरा रागाबो जोंनो हागौ ओमफ्राय नैबे जाहैबाय थासोमलि बेखौ थासोमलि होनो जोंनि रावाव एबा जोंनि साइडआव आरोना नोंथांमोना मा बुङो कमेन्ट खालामनानै बेखौबो फोरमायनो हागोन नै बिथिंजाय गासैबो गायदों आरोना थासोमलिबो गायदों ओमफ्राय नै बिथिंजाय गाहायजा दंबावो नैबे जाहैबाय मैथा गोजा बियो मैथा गोजाबो गायदों दा बायदि समाव सोरनाव मैथा गोजा दङ खोन्थाहरलायदो नै जोंनियाव खिन्थु मैथा गोजा दायो फोनानै जासिगोन आरोना मोनजासिगोन आरोना नै नायदो बिथिंजायबो दङ बारा जानो नागिराखै हाया खरान नालाय ओमफ्राय नैबे गाहायावबो एसे दंबावो ओमफ्राय नैबेबो नै फांनै बरिया जाबोहांदों आरोना अखा मोनबा मोजां जागोन आरोना दाथ' गैयानो खोमाना फ्राय भाग मानसिफोरनियाव मैथा गोजाया दाबायदि समाव आरोना ओमफ्राय नै जोगोनार होनना बुङो किसुमाना लावबो होननो हागौ बेखौ जोङो जोगोनार होनना बुङो आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय नै लाइखौ माया जाजोबखोथाय माबा एम्फौ जाजोबदों बेयाव मुलि होनो मोननांगोन ना लाइबो फोदो माने गायदों आरोना किसुमानखौबो फोनानै ओमफ्राय बोखांनानै गायफैफिनदोंमोन ओमफ्राय नै बिथिंजाय मा दङ थास' पासमुखिया थास' फांथाम गायदों फांथाम नङा सरि दं खोमा फांब्रै फांबासो जायखिजाया दाबथाम जायगा गायनायखाय फांथाम होनना बुंबाय आङो नै बिथिंजाय नै नायदो एकदम खरानथार जायगाया बिसिनि जायगायाव थास'खौनो नुबांनो नागिरा बेनिखायनो थास'बो गायदों आरोना ओमफ्राय नै बिथिंजाय फैबाय जोङो नै मैथा बांगाल एसे बागाना एयाव एसे गुवार आरोलाय एसे दंसाबो बेखिनियाव गुवार एसे आरोना नै नायदो नै बेफोरबायदि आरोना बेखौनो गायनानै जासाबबायनांगौ जायो आरोना बाहेरायाव थाफैयोब्ला जिथुनाखि न'आव थायाब्ला आरो बांसिनानो मैगं गोथांखौ मोनजानो थाङा नालाय नै बिथिंजायबो मा फोदों नै बेसर मैगं आरोना बेसर बिथिं फोदों नै रज'बोहांबाय एकदम रोदोमबोहांबाय बरिया जाबोहांबाय आरोना नायदो नै बिथिंजाय ओरैजायबो नाय नै बिथिंजायबो दं आरोना नै फांफा फांनै ओमफ्राय नै बिथिंजाय थांदिनि आरो मोनसे थासोमलि बागान होनजाबावसिगोन आरोना बेखौबो थासोमलि दङ बेयावबो थासोमलि गायनानै दोनदों आरोना नै नायदो जेराव जिथुनाखि दै मोनो एसे थाजिम हा बेखिनियाव गायना दोनजोबदों आरोना जानो थाखाय ओमफ्राय नै बिथिंजाय नायनो हादों दाउखौथ' गोबां दिन्थिबाय नोंथांमोननो आङो ओमफ्राय गाहायाव जिथुनाखि दाउआ
खिनायफोरा गोलैफैयोना बेखौथ' दिन्थियाखैमोन नालाय दिनै नायनो हागोन दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायदो माने गरम बारा नालाय गोजौआव दै माने स्प्रे जितुनाखि दै सारबाय थादों आरोना दाउनाव दाउखौ थुखैदों जितुनाखि नै दाउआ गोजौआव नायदो गोजौआव दाउफोरखौ नुनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय दाउखौ थुखैनायजों लोगोसेनो माने बे गाहायाव माने लेथ्राया इदि जायामोन दाउखौ थुखैबाय थानाय जादों नालाय दैया गाहायाव गोलैफैबाय थादों बिनिखायनो माने दाउखिफोरा माने एकदम एसे लेथ्रा जादों आरोना दै जाजोबदों आरोना नङाबाथ' बेफोरबायदि जाया गोजौआव नायदो दाउफोरखौ सिंनिफ्राय दिन्थिबाय आङो मैयानि भिडिअनि गेजेरजोंथ' नोंथांमोननो सिंनिफ्राय दिन्थियाखैमोन नालाय एकदम गोजौनिफ्रायसो जितुनाखि दाउ थाग्रा रुमनिफ्रायसो दिन्थिदोंमोन नालाय बेफोरबायदि नायदो बिथिंजाय बांसिनानो नारेंखल नङा होमबा सिगांनि भिडिअफोरजोंबो नुखाबाय नोंथांमोना बैथिंजाय जुम खालामना दिन्थिदों आं नाय मा बियो दाउराय आरोना दाउराय गोबां दाउखिफोरखौ एरगारनानै एम्फौ एनला जानो फैबाय थायो बिसोरो नायदो हाय नै दाउराया नुबाय दा नै बेफोरो दाउराय गोजा आरोना जितुनाखि बिराद दाउराय दङ बेयाव जोंनि जा दाउरायानो एकदम अभाब गैया आरोना ओमफ्राय नै दा थांबाय थादिनि दसे नैबे गोजौनिफ्राय एसे दिन्थिनि ससे गोजौनिफ्राय आरोना एसे दिन्थिना होनि आङो नोंथांमोननो नै बेफोरबायदि गाहायथिं बेफोरबायदि नुबाय ओमफ्राय दिन्थिगोन दायो साइडजोंबो एसे जुम खालामना थादोंमोन मबाइला बेनिखायनो क्लियार नुवाखैमोन दायो नै बेक खालामजोब्बाय आरोना जुम खालामनायखौ ओमफ्राय नै नायदो बागानफ्रा बेफोरबायदि सब बागानखौथ' नोंथांमोना सिगांनो नुजोबखाबाय नोंथांमोना गासिबो नारेंखल बागानफोरखौ नङा होमबा थेवब्लाबो दसे एसे ससे क्लिप्स दिन्थिबाय नोंथांमोना नैफोरबायदि मैयानियाबो नैबे क्लिप्सखिनिया भिडिअ क्लिप्सआ नैबे ससेया होजानाय थांदों ओमफ्राय नै बिथिंजाय ओरैजाय नायदो खाथि खाला गासिबो बेफोरबायदिनो गोजाखा बांसिनानो आङो थेवब्लाबो गुबुन भिडिअनि गेजेरजों दिन्थिबावगोन र' मोजां जायगा दिन्थिगोन र' आं साननैसो नेबाव नोंथांमोना नै नायदो